हेल' लोगोफोर आंखौ बे गाजल दरनैखौ मा खालामगोन होनना सानदोंदां नोंथांमोना ओमफ्राय आं बेजों मा खालामो नायलांबाय थादों नै रोखिनानै लाग्रोबाय ओमफ्राय साराय गुदुङाव होबाय आरोना सारायाव सोरबा घिउ थाबा घिउबो होजायो आंहा घिउ गैया नालाय आं डाइरेक्ट नै दसे एवनानै गुरखौ होबाय गुर नांथारगोन आरोना ओमफ्राय गाइखेरखौ होबाय गिलिथों होननानै गाजला ओमफ्राय आं नै बेयावहा ओंखाम जानाय फिथा गुन्दै लाबाय आरोना बेयाव आङो कापनै लादों ओमफ्राय सिनि होदों गावनि गोदै मथेयैनो ओमफ्राय बेवहाय एसे संख्रि होदों आरोना गोदैया बेलेन्स जानो थाखाय बेनि उनाव आङो बेकिं सौदा होबाय आरोना एसे ओमफ्राय गाइखेर होनोसै आङो गाइखेर दङमोन नालाय न'आवहा गाइखेरखौ होबाय आरोना थान्दा जानायखौसो होनांगोन गाइखेर गैयाबा दैजोंबो बानायजागोन आरोना नोंथांमोना ओमफ्राय आङो बेखौ लगायसिन लगायना लानानै आङो बेखौ दायो 20 मिनिटनि थाखाय रेस्ट खालामनो होगोन आरोना रेस्ट खालामोबा एसे फिथा गुन्दैया बुनानै मोजां जायो नालाय स्मुथ जायो ओमफ्राय बेनि थाखाय आं नै बे गाजलखौ आं बेबायदि खालामनोसै गाजला एसे खममोन नालाय ओमफ्राय फिसा फिसा जाबाय आरोना ओमफ्राय आङो फारसेथिं गालाय गिलासखौ नै बेबायदि थाव होना लाबाय जाहाथे फिथाइया नानथाया ओमफ्राय आं बेनिफ्राय नै गिलासावहा लुबाय आरोना आधा लुनांगोन लुयोब्ला एसे बाफांगोन नालाय गाजला एसे खममोन नालाय बेबायदि जाबाय नङाबा गेजेरावसो थायो आरोना ओमफ्राय कुकारावहा आं दै होबाय दै होनानै नै ग्लब ग्लब दैया गुदुनायजों बे भाबजों मोनगोन आरोना ओमफ्राय नै रेडि आंनि फिथाइया माबोरै जाखो नोंथांमोना नुदों जा मोजां गखायो आरोना थाव होदों नालाय सिङावहा ओमफ्राय नोंथांमोनाबो न'आवनो बानायना जा केक बायदि फिलिं मोनो आरोना जायोब्ला न' गथ'फोरनो बेखौनो फ्रेस बनायना हो ओमफ्राय मोजां मोनदों नोंथांमोना साबसक्राइब खालाम बिसोर जानानै जोबोद मोजां मोनदों आंबो जोबोद मोजां मोनदों आरोना फार्स्ट टाइम